सानखला विलेज कमिटि मिसिं क्लाइजाक लखमति हिनमो अनेके साव मुदी बारी अ पारा इंखा लखमति पारा और कैसा बेलाखेनो जों जालों दंहा लामा प्राय अ लामानि आइ नारो हंके प्राय 15-16 परिवार दङ बिसि कलक मा तुइ रमै बरक कैसा डिमान्ड खाइमने अ जागाव लामा किसा काम कर दिनै किन्तु तागला सके वाति वाखा अ वातिनि बागै साइड वाल जे तमरा बका गैथांखा गावनो जों एदिसि हापंनि होइते बासिनि ब्लक न जों खाना सनि समबारनि बिसिं जों लिखितरिनाय और कैसा पार्मानेंट कैसा जों आरसीसी ब्रिज कैसा रिखांखा आइनि चिनि जरा कामिनि बर रक अक्रा चाकरा रक सराय रक लेखापरा खाइने रक वाति पामति फाना पर पारं मानाय जा और कैसा दुखजनक घटना दङ थानाय 1 बोसोरनि सिगां चिनि अरनि चाकरा कुक ब बगो थानाय थांतनि तै कतरो ब बहायनो कलगै थांजाका गावन बगा म खुबै गुरुत्वपूर्ण जों चिनि बरंगना मन्त्री बिश्वकेतु देबरमा बाय हनो साइटक लायनाय तागलायनि बिसिङाव ताबो खायना बागै आबादत ताबो बेला साइटिं खाय अ वातियो अ हारक ताइ कुवागमाया जात खायना बागै आंगरनि मेम्बार आं साइरिका बरका खायनाय आवम बागै जों तिनर बिजित खायना फैमाय हामबाय।